Hello logofer, welcome to CHIKAN Creators YouTube channel. CHIKAN Creator YouTube channelaव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोननो सेराव आं मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअ नोंथांनि उनाव खामानि होनो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोबाव जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आंनि मोनसे रिक्वेस्ट बा आंनि गुरै खावलायनाय आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथिनि घन्टा बाटनखौ थुनानै ला जाहाथे आंनि फैबाय थानाय भिडिअफोरनि नटिफिकेशनखौ नोंथाङा थाबैनो मोननो हानाय बायदियै दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि स' लेट्स गो दिनै नोंथांमोननो आं KYC नि आबुं मुंखौ खोन्थागोन KYC नि आबुं मुङा नो इउर कास्टमार दा नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ KYC नि आबुं मुंखौ KYC नि आबुं मुङानो जाहैबाय नो इउर कास्टमार जायफोर बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोना KYC नि आबुं मुंखौ मिथिबाय आरोबाव फैबाय थानाय भिडिअफोरखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेशन मोननो हानाय बायदियै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो खाथिनि घन्टा बाटनखौ थुनानै ला जाहाथे बेफोरबायदिनो माखासे गोनांथार भिडिअ नोंथाङा मोननो हायो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जय बर' हारिनि जय बाय बाय